खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव बिटिआर हालामाव UPPL फारसे जगदान जानायनि जे अनजिमा थामहिनबा BPF राजखान्थि हानजा आरो GSP निफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो UPPL आव जे जगदान जानायनि जे अनजिमा बे अनजिमाया बांनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय गोबां रायजो राजाफोरानो UPPL आव हाबनो थाखाय बे समाव फारि फारि गसंनानै बिथांमोना बे समाव UPPL नि माला गाननो थाखाय नेबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। गोबां रायजो राजाफोरानो बे समाव BPF GSP नागारनानै बे समाव UPPL आव जगदान जादों। UPPL फारसे बोहैबोदों। नोंथांमोना नुनो मोनदों लोब लोब रायजो राजाफोरा बे समाव UPPL फारसे जगदान जानो थाखाय बिथांमोननि थामहिनबा UPPL नि फालि गानहोनो थाखाय बा गाननो थाखाय बे समाव नेनायखौ नुनो मोनदों। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'नि गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै बे समाव गुबुन गुबुन बियाबफोराव जगदान जानाय बायदिनो बागानपारा बियाब थामहिनबा बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय 25 नं बागानपारा बियाब बे बागानपारा बियाबावबो UPPL राजखान्थि हानजाया जनानै थायाखै थामहिनबा जिरायनो थायाखै। बे समाव बागानपारानि रायजो राजाफोराबो खम नङा। मानोना बे समाव UPPL फारसे प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना नुनो मोनदों सारि सारि रायजो राजाफोरा BPF GSP निफ्राय फैनानै UPPL राजखान्थि हानजानि जे मालाखौ गाननो थाखाय थामहिनबा फालिखौ गाननो थाखाय बे समाव लाइन थाफैनायखौ नुनो मोनदों। दिनै सानाव थामहिनबा दिनै बागानपारा बियाब बे बागानपारा बियाबाव गोबां रायजो राजाफोरानो थामहिनबा BPF आरो GSP नि गासै 290 निबो गोजौआव रायजो राजाफोरा बे समाव UPPL फारसे जगदान जादों आरो बे जगदान जानाय हाबाफारियाव GSP नि मासिगिरि बिथां दीपक कुमार बसुमतारियावबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो मासिगिरि महरै बागानपारानि TCLCC नि चेयारमेन बिथां साधान बैश्य बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो UPPL नि गोबां दैदेनगिरिफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बे समाव गोबां रायजो राजाफोरखौ बरायनाय नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर'नि जे गोख्रों नोजोर होनायजों बे समाव रायजो राजाफोरा उनफिननानै थायाखै। रायजो राजाफोरा मोनदांदों बे समाव बिथांमोननि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ रायजो राजाफोरा मोनदांदों जायनि थाखायनो लोब रायजो राजाफोरा जगदान जानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बागानपारा 25 नं बागानपारा बियाबाव गासै 290 निबो गोजौआव GSP आरो BPF नि गोख्रों सापर्टारफोर बे सापर्टारफोरा जगदान जादों। UPPL खौ मजबुत खालामफैदों। थामहिनबा बागानपारानि बिथां कातिराम बर'खौ मोजां मोननानै बुंथिगिरि बिथां कातिराम बर'खौ मोजां मोननानै बे समाव रायजो राजाफोरा जगदान जादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव रायजो राजाफोरा प्रमद बर'नि सेराव दङ। रायजो राजाफोरा कातिराम बर'नि सेराव दङ आरो जायनि थाखायनो बे समाव लोब BPF आरो GSP नि दैदेनगिरिफोरा UPPL फारसे जगदान जानायखौ नुनो मोनदों। गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव गोदानै खुलिदों गंसे शपिं मल। क'क्राझार सहराव थानाय गोदोनि बाजार इन्डिया शपिं मलखौ सिफायनानै गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों। क'क्राझार सहराव थानाय गोजाम अभारब्रिजनि गुदियाव एबा MRN हस्पिटालनि अपोजिट साइडआव गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों। बे गोदानै खुलिनाय भि-मार्ट शपिं मलाव नोंथाङा गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन।
जेरै उन्दै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि संग्रानि आइजें आइला आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन। नोंथाङा बे भि-मार्ट शपिं मलाव नोंथांनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ थांनानै गावनि गोसो बायदि बासिनानै लायनो हागोन।